हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सोरां ब्लग चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजाङै दङ आं दिनै जोंहानि मैगं बागानखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होदों आरोना नोंथांमोना नायलांदो जोंहा न'आव मा मा मावो माबायदि मावो बेनो जाहैबाय फान्थाव राजा नायदो लोगोफोर फान्थाव नायलांदो लोगोफोर नै फान्थाव बारनायफ्रा बिबार बारबाय ना लोगोफोर नै बिबार बारबाय नै नायदो so beautiful जाबाय लोगोफोर ओरैबायदि समायना आरोना साननैसोनि उनाव फिथाइ थाइसिगोन आरोना लोगोफोर नै दायो फैलायबाय नैबे भिन्दि आरोना लोगोफोर नायलांदो नै बे भिन्दि आरोना लोगोफोर बेखौ जास्ट न' जानो आन्था दब्लायसे फोनाय जादों आरोना फैयो नैबे जाहैबाय लेस्रा आरोना लोगोफोर लेस्रा सबाइ बिमाबो होनो सोरबा लेस्रा होनो बेखौ नायलांदो नै ini tak bawa sisa bila lalu punya ada बेखौबो जास्ट ओरैनो दब्लायसेल' आरोना दब्लायसेल' गायनाय जादों बेखौबो लोगोफोरनिनो गायाखौ एसे फोदों आरोना फोयोसो मा फोबायखौलाय बेनो आरोना लोगोफोर जास्ट दब्लायसेल' फोनाय जादों आरोना लोगोफोरनि न'आव जानो आन्था नैबे जाहैबाय पटल आरोना लोगोफोर पटल नायलांबाय थादो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै नटिफिकेसन थुनानै हो लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना फिथाइ दंमोन फिथाइ गैला आरोना लोगोफोर मैया खाजोब्बाय फिथाइखौ मैया हाथाइ दंमोन ना बाजार दंमोन बाजाराव लानानै खाजोब्बाय दिनै फिथाइखौ नुनांला आरोना लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर
बेरनो हागौ माना जोंहानि बारियावहाय नैबे दंफां आरोना बोसोराव खनसेल'सो जाहैदों आरोना बेखौ लोगोफोर नोंथांमोना अननानै मिथियोबा खोन्थाहरदो कमेन्टआव खोन्थाहरदो सोर मिथियो नै बेनो आरोना नैबेनो आरोना लोगोफोर नै फिथाइ थाइबावगासिनो आरो लोगोफोर फिथाइ थाइबावगासिनो नोंथांमोना अननानै मिथियोबा कमेन्टआव खोन्थाहरदो सोर मिथियो आं मिथियो दा आं खिथाला आरोना लोगोफोर नोंथांमोना सोर मिथियो सोर मिथियो अननानै कमेन्टआव खिथाहरदो नैबेनो आरोना लोगोफोर दंफाङा